इउपिपिएलनि सरकारनि समाव जोङो सारि सारि बोसोराव 3,23,000 फेमिलिसनो जों दिनै हा पाट्टा होबाय माने 100 करोड़ कौटि 100 कौटि फैसा बाहायनानै जे इयुथफोरनो डेभेलपमेन्टनि थाखाय खामानि मावगोन होननानै जे बिथाङा दिनैसो बिखिनि सिन्ताखौ खालामबाय सिगां जि 17 बोसोराव बिथाङा बिखिनि सिन्ताखौ खालामनो हायाखैमोन नामा नैबे भिडिअनि सायाव आङो जेबो बाथ्रा बुंनो गोसो गैया जास्ट आंनि बुंनांगौ बेल'सो दिनै सोरबाया बुंदों जोंनि सरकारा मोजां सोरबाया बुंदों जोंनि सरकारा मोजां बेफोर गासिबो आं मोनसे खोथा बुंनि थब्लं थाबांनो रावबो दुखु मोननानै जेबो लाब गैया बा माबा मोनसे साननानै जेबो फायदा गैया मिथिबायना बेफोर गासिबो भुवा बातरि नंखाय फोसावनाय नंखाय बुंनाय ओरैनाबो खामानि गैया ओरैनाबो खामानि गैया बैथिनाबो खामानि गैया ओरैनाबो खामानि गैया जेबो गैया बेखार गासिबो बेखार रावबो गिदिर गोलावफ्रा नों आं गैजा रोङैफोरखौ बा गैयै गोरिब गुन्द्रा दुखियाफोरखौ माब्लाबाबो नायफिना बिसोरो हाजाराव सोरबा सासे सानैनो होयो ओमफ्राय बैसिनिफ्राय माखासे कन्टेन्ट बोखांनोसै माखासे खोथा बुंहोनोसै बेखौनो ससियेल मिडियाआव फोसावना होनोसै बा बेखौनो साननोसै रायजो राजाफ्रा नंमारगौ नायमारगोन बिथांखौनो सापर्ट होनांगोन बा बिथांखौनो सापर्ट होनांगोन उमुखाया मोजां नङा तुमुखाया मोजां नैफोरबायदि माने सोरांब्लानो अखा नायब्लानो गावसोर गोजा सैमा फाग्लाफोरबायदि भाव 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 सोंथिलायबाय थानाय मानो होनना बुङोब्ला ओंखाम फिथर थरसेनि थाखाय सोंग्लाबलायगासिनो गासिबो सेलादार बेलादारफ्रा थाखा फैसा पकेट गरम खालामनो थाखाय दैदेनगिरिफोरनिफ्राय बुथुम लादों न' बांग्ला लुदों गारि बायदों रायजो राजाफोरखौ नंखाय 100 जन 200 जन रायजो राजानो 500,000 थाखानि साहा लोंहोनानै गय जाहोनानै थगायफ्लागासिनो दङ मिथिबायना नैबेसो आरोना गासिबो बाथ्रायानो सोरबा इउपिपिएल सोरबा BPF सोरबा माबा माबिनो आं नाम लायाखै दै गेजेरावसो बुंदों गेजेराव मिथिबायना हौरैनाबो खामानि गैया ओरैनाबो खामानि गैया जेथिंबो गैया फुरिया गोजा थगायसुला गोजा थकेबाज गोजा मिथिबायना जानो हागौ दैदेनगिरिफोरखौथ' आं बासिनो थाङा मोनसे खोथायाव बुंनो थाङोब्ला दैदेनगिरिफ्रा मोजाङानो नाथाय सेलादार बेलादार राइट हेन्ड लेफ्ट हेन्ड माबा ओरै आसि ओंखारलांजोबो ना नोंनि आखाइया राइट हेन्ड नैबे आंनि बे राइट हेन्ड आखाइयाव खैथा आसि दं नुदोंना आरो ओरैजाय लेफ्ट हेन्ड आखाइयाव खैथा आसि दं गासै 10था आसि दं बे 10था आसियाव खैथा सिन दङ खैथा आस दङ हिसाब खालामदोंना थिग बेफोरबायदि बे आसियानो जुदि समान नङाब्ला सोर फाग्लिनि गोसोआ समान जानो मिथिबायना जाया बेखायनो गासिबो नंखाय गोजा गासिबो थगायनाय गोजा गासिबो फोलानाय गोजा बेखायनो ओरैबो खामानि गैया ओरैबो खामानि गैया आंथ' डाइरेक्ट सिदा बुंखाबाय आंनि न'खरनि 12था भटखौ देग्लाय रावबो सैमा फाग्ला सरकारनि मानसिफ्रा मोना डाइरेक्ट बुंखायो आं रावबो मोना रावबो दैदेनगिरिया मोना नांगौबा हायावनो ओरैनो थांहोगोन दैयावबो ओरैनो थांहोगोन थांनाय बारावबो होखायाखै आं रावखौबो न'खरखौ आरो देग्लायबो होहोआ मिथिबायना जेब्लासिम बर'फ्रा खौसे जाया अब्लासिम भट मोना जोंनि न'खरनिफ्राय बे हले आंनिफ्राय थिरांथा जाबाय आरो नोंसोरो जिखि जायखि सानलायबाय था मिथिबायना सरकारनिफ्राय गुन्दै मोनजाबाबो लस गैया घन्टा थैनानै थाङा ओरैब्लाबो मोनजाखाया ओरैब्लाबो रावखौबो नायफिनखाया ओरैबाबो गुरुत्व होखाया रावखौबो नायना ला नोंथांमोना गासिबो फुल भिडिअखौ नायनानै लाजोब ओमफ्राय बुजिनो हागोन मोजां मोनोब्ला शेयार खालामना होबानो जाबाय दानि बिटिआर सरकाराव प्रमद बर' दैदेननाय जिखिनि सरकार बे सरकारा सम्पूर्ण प्लेनिं लानानै खामानि मावगासिनो दं जेरै दाखालिसो बुंनो थाङोब्ला बे जोंनि ओनसोलावनो गोबां फरायसाफोरा गोरों फरायसाफोरा जोंनि पोस्ट ग्रेजुएट टिचार आरो माने ग्रेजुएट टिचार बेयाव गोबां गथ'फोरा दिनै गोरों गथ'फोरा इन्टारभिउ होनानै बिथांमोना एपइन्टमेन्टखौ मोननो हाबाय फ्रि माने कारापसन जायाखै इयाव खुनु थाइसेनिबो माने इफाल जायाखै बिथांमोना एपइन्टमेन्ट मोननो हाबाय दान मोननैसो सिगां जोंनि ओनसोलाव मा जादों माखासे एलपि टिचार आरो एमइ टिचार जायफोर फरायसाफोरा जोंना फरायनानै गोरों गोरा जाबाय बिथांमोना माने इन्टारभिउ होनानै टेट पास जानानै बिथांमोना मा खालामबाय माने हारसिंनो बिथांमोना इन्टारभिउ होनानै बिथांमोना साख्रि मोननो हाबाय दा बे बिथांखिखौ लानानै नोजोर बोनानै जों जुदि नायोब्ला दिनैनि दिनाव जोंनि समाव जों जि नुदों दानो इउपिपिएल सरकारा बांसिन मोजाङै खामानि मावनो हादों आरो जेसेबां सरकारनि जिखिनि आसनि दं बे आसनिया जोंनि राजानि गेजेराव सौहैनो हादों बेहाय कुनु मोनसेबो बिथांमोना जोंनो दिन्थिनो हाया जे मोनसेबो आसनिया दि जोंनि फैलार हिसाबै रायजोनि गेजेराव सौहैयाखै होननानै बिथांमोना जोंनो दिन्थिनानै होनो हाया दुर्बल नेता होननानै बुंदों प्रमद बर'खौ मा बुंगोन बे समाव दुर्बल नेता हिसाबैथ' नोंथाङा दिनैनि दिनाव बुंनो थाङोबा जों हाग्रामा महिलारि बिथांखौसो जों दुर्बल नेता हिसाबै जों नुनो मोनदों जे प्रमद बर'आलाय मानि दुर्बल नेता दिनैनि गेजेराव जों दुर्बल नेता होननानै बुंबा हाग्रामा महिलारिनि गेजेराव जेसेबां एमसिएलए दं मथा-मथि 17 जननि गेजेराव 7 जनानो खारजोब्बाय बिथांमोननि 10 जननि गेजेराव सानैसो एमसिएलएखौ जों नुनो मोना जेरै हमना ला गुमा समस्तिनि जोङो एमसिएलए बिथांमोनखौ जों नुनो मोना अबेबा जोंनि माने काजलगाव समस्तिनि एमसिएलए बिथांमोनखौ नुनो मोना बिथाङासो दुर्बल लिडारनि कारणे दिनै बिथांमोननि एमसिएलएआ बिथांखौ समर्थन होआ नाथाय जोंनि गेजेराव स्ट्रं माने चिफ हिसाबै दिनैनि दिनाव बिथां प्रमद बर'नि जोंनि आखायाव दिनै जोंना मिनिस्टार दं एमएलए दं एमसिएलए गोबांफोर दङ गोबां जोंनि जिखिनि प्राइम मिनिस्टारनिफ्राय लानानै हम मिनिस्टारजों थोंजों माने सोमोन्दो दं दिनै बिटिआर ओनसोलाव जों बर' होननानै माने थांनानै थानो थाखाय जों माने दिनै गोग्गानाय मोनो
नाथाय 17 बोसोर खाखनखालाव जिखिनि दुर्नीति जादोंमोन 17 बोसोर खाखनखालाव जिखिनि हारियारि दाङाबाजि जादोंमोन बै समाव दुर्बल नेता हिसाबै हाग्रामा महिलारिनि समाव जों बर' होननानै लानो बिराद लाजियोमोन आरो बेखिनिखौ जों बुंनांगोन मानो होननानै बुङोब्ला दिनैनि दिनाव जोंनि जिखुनु जोंनि बर' होननानै अनुभब खालामदो आरो जोङो जातीय नेता हिसाबै जों खोब लाकिबान हिसाबै जों बिथां प्रमद बर'खौ जों मोननो हादों बिथांनि दैदेननायाव जों दिनै बिटिआरआव थानो थाखाय बिराद माने हान्थि मोनदों आरो बिटिआरनि जेसेबां बाखिन्दाफोर दङ जाति जनगोष्ठीफोर दं दिनैनि दिनाव नोंथाङा थांनानै नायोबा नुगोन सोंनानै नायोबा नुगोन जे दिनैनि दिनाव प्रमद बर' जिखिनि नेतृत्व जिखिनि सरकार सोलिदों बे सरकार सोलिनाय समाव रावबो अफिसारफोरा कारापसन खालामनो हाया रावबो गाज्रि सिन्ता खालामग्रा सुबुंफोरा दिनै हारियारि दाङाबाजि खालामनो हाया ओंखायनो जों सानो प्रमद बर'आ सासे स्ट्रं नेता आरो हाग्रामा महिलारिया सासे थार्ड क्लास 420 आरो एखेबारे दुर्बल नेता होननानै जों सानो आरो थार्ड पजिशना दिनैनि दिनाव बिपिएफआसो थार्ड पजिशनाव दं मानो होननानै बुंब्ला आं नोंथांखौ बुंगोन जे दिनैनि दिनाव बिथांमोननि गेजेराव 17 जन एमसिएलए दंमोन 17 जन एमसिएलएनि गेजेराव 7 जनानो खारबाय 10 जन एमसिएलए दं बे 10 जन एमसिएलएनि गेजेराव नोंथांमोना दिनैनि दिनाव 7 एमसिएलए गायब दिनै दहायनो आं बुंदो जे गुमा समस्तिनि एमसिएलए दिनै गायब जानानै दं दिनै काजलगाव समस्तिनि एमसिएलए दिनै गायब जानानै दङ दिनै निसिमा समस्तिनि एमसिएलए दिनै माने गायब जानानै दङ दिनै हमना ला मृत्युजननि खोथा ओंखारदो बिथाङाबो दिनै माने गायब जानानै दं मटामटि साबाया अलरेडि गायब बिथांनि जि 40टा समस्तियाव दिनै बिथाङा केन्डिडेट होनोनो माने केन्डिडेट गैया जानानै दं जायनि जाहोनाव उन्दै उन्दै जुनियर गथ'फोरखौ लानानै बिथाङा दिनैनि दिनाव मा जानानै दं माने इलेक्सन गेलेनो फैगासिनो दं दिनैनि दिनाव 40टा समस्तियाव 40 जन केन्डिडेट बिथाङा नागिरनानै मोनाखै बा नागिरनानै मोनैनि उनाव बिथाङा दिनैनि दिनाव हाग्रामा महिलारि बिथाङा दिनैनि दिनाव माने बिथाङा स्ट्रं बा दिनै सेथि पजिशनाव दं होननानै बुंनायनि जिखिनि बाथ्रा बियो अर्थहीन बिथाङा हारसिंनो माने मा बुंगोन मा मागोन दिनैनो साननो हानाय गोहोआ बिथाङा गैला जिहेतु बिथाङा हरनि 7:30निफ्रायनो जे जौ लोंनानै जिहेतु जौआव गोजोमनानै थायो बेनिखायनो बिथाङा साननो हानाय गोहोआ जिहेतु गैला ओंखायनो सानदों मा दिनैनि दिनाव इउपिपिएलआ थार्ड पजिशन दं होननानै बिथाङा बुंबाय थादों बिथाङा देबरगाव समस्तियाव माबोरै जेनगोन इउपिपिएलनिफ्राय माबोरै जेनगोन बिथाङा बेखौ बि बाथ्राखौ बिथाङा सानथ'नो हायाखै जिदिना काउन्टिं जागोन इदिना बिथाङा बुजिगोन जे आं खसाके इउपिपिएलजों जेनमारबाय इखालिसो बिथाङा बुजिगोन आरो होमब्लानो बुजिगोन खसाके इउपिपिएलआ बुंनाय बाथ्रा जे बिपिएफ राजनीति हानजाया थार्ड पजिशनाव दं होननाय बाथ्राया बे सैथो जागोन आरो ग्राउन्ड लेभेलाव खामानि मावनानै जों जिखिनि मोनदो जों जि मोनबाय बे ग्राउन्ड लेभेलाव जों जिखिनि मोनदो जों 25+ जोङो अलरेडि हारसिंनो इउपिपिएलआ सरकार दानो हानाय मोनसे लामायाव दं आरो 25+ जों एमसिएलए देरहागोन आं नोंथांनो दिनै खोथा होबाय नोंथाङा दिनै लिरना लां बेखिनि खोथाखौ नोंथाङा काउन्टिं खालि जोंखौ फन खालामना बुंबानो जाबाय नोंथाङा बुंनाय जिखिनि बाथ्रा बियो थार होननानै नोंथाङा बेखौ फोरमान लानो हागोन आरो आं लिरनानै हरनो हागोन नोंथांनो बेखौ दिनैनि दिनावथ' जों जिखिनि नुबाय बिपिएफ हिसाबै 0 बिथांमोननि जिखिनि इउथ अफिस दं साफा सानै जि इउथ अफिसाव थायो बिथांमोना जौ जुवा गेलेनानै राजनिति खालामनो रोंला बिथांमोना जाख्ल'नानै जिखिनि खामानि मावदोंमोन बे खामानि मावनायनि थाखाय दिनैनि दिनाव रायजोनि गेजेराव बिथांमोना थांनानै खोथा बुंहैनो हाला रायजोनि गेजेराव जेसेबां दुर्नीति खामानि मावदोंमोन बे दुर्नीति खामानि मावनायनि थाखाय बिथांमोना रायजोनि गेजेराव थांनानै बिथांमोना खोथा बुंहैनो हाला दा बेनिखायनो सालबारि समस्तियाव जों दिनैनि दिनाव जे नुबाय जे इउपिपिएल हिसाबै बुहुत स्ट्रं आरो बिपिएफ हिसाबै दिनै 0 जागासिनो दं आरो बिपिएफ हिसाबै सासेबो सोद्रोमा गैयैखौ जों नुगासिनो दं दा जे बिपिएफ हानजाया दिनै ओरैबायसा जादों जे इउपिपिएलनि सरकारनि समाव जोङो सारि बोसोराव 3,23,000 फेमिलिसनो जों दिनै हा पाट्टा होबाय बिथांमोननि समाव 17 बोसोराव बिथांमोना 1623 जनल' फेमिलिनो बिथांमोना माने हानि पाट्टाखौ होनाय जादों दा हाग्रामाया ओरैबायसा जादों दिनैनि दिनाव दे इउपिपिएलनि खामानि मावनाय बा हानि पाट्टा होनायखौ नुनानै बिथाङा थारमाने दिनै माने ब्रेनानो माने खामानि मावाखै बिथांनिया जे इउपिपिएलआ इमान थब खम समाव बेसेबां इमान खामानि मावगौ बेखौ साननानै बिथांमोना दिनैनि दिनाव जे रायजोनि गेजेराव निजेखौनो अपप्रचार खालामाबा बिथाङा राहा गैला जे आं रायजोनि गेजेराव थांनानै जे बिपिएफ हानजाया एबार जों सरकाराव फैबानो प्रथमैनो जोङो हानि पाट्टा होगोन होननानै बिथाङा बुङाबा उपाय गैला कारना जाहैबाय मा इउपिपिएलआ दिनैनि दिनाव 3,23,000 फेमिलिनो दिनै हानि पाट्टा होबाय नाथाय बिथांमोना 17 बोसोराव माने 1623 जनल' मानसिनि बे फेमिलिनो बिथांमोना हानि पाट्टा होबाय बेसेबां आकाक पाताल जायनि जाहोनाव बे आकाक पातालखौ नुनानै जे रायजो राजाफोरा जे हाग्रामा महिलानि 17 बोसोर खाखनखलाव जे हाखौदि खसाके पाट्टा मोनमारा बिथाङा दि हा पाट्टा होनो गोसो गैया बेखौ रायजोफोरा स्पष्ट मिथिगौ दा स्पष्ट मिथिनाय हिसाबै बिथाङा रायजोनि गेजेराव थांनानै अपप्रचार सालायनो थाखाय बिथाङा सिन्था खालामदों आरो फारसेथिं बिथाङा बुंबावदों मा जे एबार सरकारा फैयोब्ला इउथफोरनो माने 100 कौटि 100 कौटि फैसा बाहायनानै जे इउथफोरनो डेभेलपमेन्टनि थाखाय खामानि मावगोन होननानै जे बिथाङा दिनैसो बिखिनि सिन्ताखौ खालामबाय सिगां जि 17 बोसोराव बिथाङा बिखिनि सिन्ताखौ खालामनो हायाखैमोन नामा जे 17 बोसोर खाखनखालाव बिथांमोना सोर इउथनो माबा मोनसे डेभेलपमेन्ट खामानि होनानै सोरनो खामानि होनानै बिथांमोना जे गावनि जिउ दैदेनलांनो थाखाय बिथांमोननो खामानि होनाय बिनि कुनु डिफिनिसन गैया जोंबो जिखिनि नुबोबाय जोंनि ओनसोलाव सासेबो जोंनि बर' सुबुङानो जा गुबुन हारिनि सुबुङानो जा फालांगि मावनोआनो जा सोरबा बेकार सुबुङा एसे माबा मोनसे फैसा होनानै बिथांखौ जिउ राहा दैदेनलांनायानो जा बिनि थाखाय बिपिएफ सरकारनि समाव जों थाइसेबो फैसा होनानै डेभेलपमेन्ट खालामनायखौ नुवाखै दिनैनि दिनाव बिथांमोना
गोबां आसनि फोसावदोंबाबो बे आसनिया बिथांमोना भुवा आरो जिखिनि महिलाफोरनो अनसुंथाइ होगोन होननाय बाथ्रायाथ' एखेबारे मिसा खोथाथार बियो बिथांमोननि भित्तिहीन खुनु एग्जाम्पल गैया बिथांमोननियाव नोंथांनि गोसोआवनो दिनै फैगोन जे हाग्रामा महिलारि होननानै बुङोबा जोंनि गोसोआव ओरैबायसा भाइबियो जोंनि गोसोआव ओरैबायसा फैयो जे हाग्रामा महिलारि सासे हत्या खालामग्रा बुथारगिरि हाग्रामा महिलारि होननानै बुंबा जों माखौ गोसोआव फैयो जे हाग्रामा महिलारिया सासे काराप्टेड सुबुं हाग्रामा महिलारिनि समाव दुर्निति मावदो हाग्रामा महिलारिनि समाव माने खेबथाम गस्थि हंकरग जादों होननानै जों बेखौसो सिन्था खालामो जे हाग्रामा महिलारिनि समाव बिथाङा प्लेनिं लानानै खामानि मावनो हाया जेबो आसनि गैया जेबो सिन्तासारा गैया माने हाग्रामा महिलारि माने दुर्निति भ्रष्टाचार हत्या हिंसा आरो तेजपिया होननासो जोङो बेखौ सिन्था खालामनो हायो आरो प्रमद बर'नि सरकार होननानै बुंबा दिनैनि दिनाव जोङो ओरैबायसा सिन्था खालामनो हायो गोजोन खौसेथि लाबोग्रा हिंखानि माने अपोजिट खालामग्रा प्रमद बर' सारा जे हिंखा सोरबा खालामोबा बेखौ हिंखाखौ लाय होयो सुबुं प्रमद बर' सरकार होननानै बुंबा दिनै जौगाथायनि मोनसे सरकार होननानै बुंनांगोन प्रमद बर' सरकार होननानै बुंबा जों दिनै बुजिनो हायो गोसोआव जे बियो फ्रि कारापसन सरकार कुनु कारापसननि बेयाव दहाय गैया प्रमद बर' सरकार होननानै बुंबा दिनैनि दिनाव जोङो गुस्थि हंकरगनि लाय गैयै सरकार होननानैसो जों बुजिनो मोनो दा बेनिखायनो प्रमद बर' आरो बिथां हाग्रामा महिलारि बिथां सानैजों आसलते रुजुजाया बिथांमोनजों रुजुजाया मानो होननानै बुंबा आं दहायनो होनदों हाग्रामा महिलारि होननानै बुंबा गोसोआव हत्याकारिखौसो जों गोसोआव फैयो माने सिमां रखम जोंनियाव भाइबोयो आरो दा बेनिखायनो आंनि हिसाबैबा बिथांखौ रुजुजाया होननानै आं सानो नुनाय हिसाबै दिनैनि दिनाव हाग्रामा महिलारिया सारि बोसोराव सरकार फैगोन होननाया 9 बारसो जाबाय सरकारानो फैबाय थागोन बिथांनिया खिन्थु दिनैसिम फैयाखै 5 बोसोर बिदिनो लांबाय आरोबाव बिथांनियाव दिनैनि दिनाव 10 जन एमसिएलए केन्डिडेट होनो थाखाय 10टा समस्थियाव बिथाङा रेडि गैया दा बेनिखायनो जों सानो मा हाग्रामा महिलारिनि समाव बा हाग्रामा महिलारिया फिन सरकाराव फैफिनगोन बे सरकाराव फैफिनगोन बाथ्राया दिनै बियो सिमांनिसो बाथ्रा बिथाङा जौफेनायजों लोगोसे सिमाङाव बुंनाय बाथ्रासो आं सानो दिनैनि दिनाव कुनु दिन फैफिनला प्रमद बर' सरकारानो फैफिनगोन आरो रायजोनि गेजेराव रायजो राजाफोरा दिनै गोजोन खौसेथिखौ लुबैयो जौगाथायखौ जिहेतु लुबैयो ओंखायनो दिनैनि दिनाव प्रमद बर' सरकार बा इउपिपिएल सरकारा 25निख्रुइ बारासिन हारसिंनो सरकार लानानै एमसिएलए देरहानानै सरकार दागोन बेखौ आं नोंथांनो दाबि खालामनो हायो